हराव माने धर 11:30 उनावहाय जों बयबो उन्दुजोब्बाय किन्तु आंथ' दरजा मारिना उन्दुयो नैबे बिहामजोनि रुमा बिहामजोजों फिसालाजों बिखुनजोनाव थांदों नै बेवहाय ओमफ्राय आंनि मिसेसआ उन्दुयो बेजोंनो हाबनानै फैनानै नैबे आलमारियाव अर्नामेन्ट्स दंमोन दस्रा जेबो लाङाखै ड्रेस पार्टि खालि फैसाथ' गैखायामोन अर्नामेन्ट्सआ टटेल प्राय हजोंनिजों जोंनिजोंथ' 6-7 लाखसो जागोन आरोखि आं होनायजों बेखिनिया खिन्थु एकदम साफा बेवहाय फिसौनो होनायबो दंमोन बे टटेल प्राय 6.5-7 लाखसो जागोन आरोखि नैबे जिनिसा आलमारिनिफ्राय फुरा साफा लांजोब्बाय बेखौल' लांदों बेखौ लांबाय बिनिफ्राय नैबे रुमाव थांनानै मिसेस उन्दुनाय रुमाव माने माबा मिसेसनि बेगखौ लाना थांबाय पान कार्ड आधार कार्ड चेकबुक दंमोन बेखौबो लाना थांबाय आरो मबाइलनि बक्सआव माबा दं खोमा सानदोंमोन खोमा बे मबाइलनि बक्सखौबो लाना थांना बाहेरायाव खेवहैबाय बेयाव दोनबाय आरोखि खिन्थु दुखुनांथाव खोथा बेनो जे माने जों नैबेवहायथ' आंनियावथ' हाबबाय आरो नैबेवहायबो आंनि नैबाजि दं रसिका ब्रह्मनि न'आवबो माने माबाखौ बे खोरखिनि नेटखौ बोखारदोंमोन किन्तु ग्रिल दंखाय बेयाव हाबनो हायाखिसै आरोखि गतिके आङो एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बयखौबो कनसियास जानानै थानो थाखाय आङो नोंथांमोननि जरियते खावलायबाय जाहाथे बे धरनि जानो हाया गतिके जाहाथे कनसियास जानानै थायो बयबो दिनै आंनाव जादों गाबोन जाहाथे दस्रानाव जाया गतिके आं बेखौनो कामना खालामबाय आं एफआइआरबो होबाय एफआइआर होनायनि उनावहाय पुलिसा मा स्टेप लायो बे बिथांमोननि खोथासै आं खिन्थु माने उचित इनभेस्टिगेसन जाजानो लुबैयो इनभेस्टिगेसन खालामनानै दायनिगिरिखौ पानिशमेन्ट होनांगौ साजा होनांगौ एक्जेक्ट मा टाइममोन 12टानि उनाव जागोन 12टानि उनावहाय खारन आं 11:30 12टासिम ओरैनो उन्दुखाया आं ओरैनो थाबाय थायो निउस खोनासङो माबा खोनासङो आं ओरैनो थायो किन्तु र' दा आं 11:30 12टायाव ओंखामानो जोंहा 11:30 11:30 जाखांखायो 12टा 1टा गाहाम जायो एखमबा गतिके दिनै जि जादों बियो बथाय 1टानि 12:30टानि उनावहाय जागोन बे घटनाया सासपेक्टथ' आं सोरखौ बुंनो दा बेवहायथ' आंनि मिस्ट्रिफोरबो मावो दा मिस्ट्रिया बेवहाय फुं मोनायावबो बेलासि जासे मावो फुङावबो फुंनि 6टानिफ्राय मावो आंथ' 5टा 5:30 सिखारो खिन्थु हमनो हायाखिसै आं एखन सासपेक्ट खालामथावथ' सोरखौ सासपेक्ट खालामनो दा पुलिस डिपार्टमेन्टआ इनभेस्टिगेसन खालामनानै सोंनानै सोरनिबा मबाइल थबाइल चेकिं खालामनो हागौ बिनि थ्रुयै जुदि मोनोब्ला खुब मोजां खोथा आरो बे धरननि मावग्रा मानसिफोरखौ सिखावफोरखौ आगोलाव इसेबां गैयामोन खिन्थु दा बारायबोदों गतिके उचित पानिशमेन्ट होनानै जुदि माबायाब्ला उनाव इन फिउचार बेफोर बाराद्राय जालाङोबा गाज्रि धरननि सिचुवेसन मोनसे क्रिएट जागोन आरो घटना जानाय समाव सोर दंमोन घटना जानाय समावथ' आं दङ घटना जानाय समावथ' नङा आं बे रुमाव दङ घटना जाबाय धरबा 12:30 1टानि उनावहाय आङो नैबे रुमाव थाला बन्द खालामनानै माबा थाला नङा आं लक खालामनानै उन्दुनो थायो इनसाइडआव आरो नैबेवहाय मिसेस थायो नैबेवहाय बिहामजोफोर थायोमोन बिहामजोफ्रा खिन्थु गैया दा नैबे मिसेस थाग्रा रुम थिंनिफ्राय किटचेन रुमनि थिंनिफ्राय खोरखिखौ लहाखौ सिफायनानै फदबनानै दरजानि लकखौ खेवनानै बिसोर हाबफैदों दा बिनि जि अबस्था बेखौ नायोबा बेबायदि बुजियो आरोखि जे दरजा माने खोरखियानि लहाया जिहेतु दबनाय ससेया गानानै थानाय बेनिफ्राय दरजानि लकखौ मोनहायो बेजों खेवहरनानै बेजों हाबफैनानै बे घटनाखौ खालामनानै थांबाय आरो मा मुं आंनि नामा बिष्णु बसुमतारी जायगाया क'क्राझार वार्ड नाम्बार 8 साउथ बाजार रड होनना बुङो सौखा रेस्टुरेन्टनि नांजाबनाय खोलाहा